लोगोफोर नाथुरा जोंना नै फानबारि बाजारनिफ्राय बायनानै लाबोदों आरो नै जि साइज नै लोगोफोर मैथाजों सबायजों जानोसै आरो बेखौनो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय आरो आंनि भिडिअआलाय बिदिनोसै सानफ्रामबो संनाय खावनाय माबा माबि खामानि मावनाय आरो न'खरनि होमबाबो नोंथांमोनहा अननानै जोबजासे नायनानै होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो आङो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनो नाजाबाय नै जा गरम आरो बोथोराबो आयौ अयथासार गरमहाय लोगोफोर खान्थाल जानो नागिरदों आरो नै आंना फिसालाया खान्थाल जानोनो नै खान्थाल गोमोन खान्थाल जानोसैलाय आरो लोगोफोर खान्थाल नै हाखावनो नागिरदों र' सेन नाङा खान्थाल जानो नागिरदों आरो बिनानावासो दानना होनो नागिरबाय बिदानो हर आं दानना होनोसै ए माथो लिफि आयौ लोथो जाजोब्बाय दे हाफ्रुदो सिदा ओमफ्राय बे सिङाव मोनाखै एसे मादेव मोनाखै खोमा नै आंना फिसालाया खान्थाल हाखावनो रोंलायबायहाय सेंग्रा देरथारबाय नै फिसालायाबो दे बाबा हाफ्रुनायखौनो जानोसै आं फिसालायानो हाफ्रुना होथोंसै दिनै आंसो हाफ्रुना होनो फैदोंमोन आरो खान्थाल जानो मामि होननायखाय फिसालायानो आंना अन्थाव बाथाव हाफ्रुना होसिगोन आरो बिमानो दे सिग्राय देरखाबाय बाबा आंबो नोंबो जागोन ओइ मा बेखौनो बाबानोबा मोनाखैनो मोनबायहाय नै लेफे थांलाय लांबाय नै खान्थाल जानोसै आंहा दे आं हाखावनोसै र' आदाया हाखावखांखाबाय आं बोखावना होनोसै दे लै आथा नांगोन आंनावसो फुननो नै खान्थाल जादों जोंहा लोगोफोर आयौ एसे गोरा दंबावो आयौ जि मोजां खालाय मोदोमा लोगोफोर बिमा फिसा खान्थाल जादों जोंहा र' बिदि मादाखौ एरख'नांसिगोन गोथाव गोदै खोदा मादाया राथ'वाखैमोन जादों मा जि गोदै जि गोदैथार खान्थाला जि साइस आरो जि गोदै एसे नैबे लान्जाय बिजौआव मोननो नांबावगोन आरो ने एसे खान्थाल गोमोन जाबाय जोंहा खान्थाल गोमोन जागासिनो लोगोफोर गोदैथार आरो सिग्लिनाङा मोजां जा नै जानायानो बख'नो रोङा नानिया दे जाद' नै खान्थाल जागासिनो जोंहा मैथा सायसै आंहा लोगोफोर नै थाब बायनायखौ मेथर बाबा फाहामगासिनो नै थाब मिस्ट्रि बिराद खादों नालाय बिमाजों दाबाय थानायावनो गाना होदों आरो नै थाब खावनाया लोगोफोर ओमफ्राय नै मिस्ट्रिया फाहामगासिनो दा मोजां खाथेना दे मैथा सायसै आंहा मैथा जानोसै दिनैहाय लोगोफोर एसे अखा थाइफैदों आरो बरिया जाबाय आयौ हनै फिसाजोआ मोसागासिनो आंना मैथा सायसै मैथा जानो मैथा सायनो नागिरदों आङो दा सायनोसै लोगोफोर नै मैथा गोखै मा ओंख्रि सङो बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आङो
आङो दा मैथा सायनानै लाग्रोबाय आरो लोगोफोर आं दा सायबाय थानोसै दा संनायखौ एसे दिन्थिसिगोन आरो लोगोफोर दा नै सायग्रोनोसै आरो लोगोफोर नाथुरा जोंना नै फानबारि बाजारनिफ्राय बायनानै लाबोदों आरो नै जि साइज साइजखा नै लोगोफोर मैथाजों सबायजों जानोसै आरो बेखौनो नै दिनैहाय सबाय खारैयावबो होनोसै मैथायावबो होनोसै नै संग्रायसो बायनानै लाबोखाबायहाय लोगोफोर जाबाय थानोसै बेखौनो ना दुसुमायबो दंलायोहाय एसे एसे नाथुर बिमाबो दं आरो नै फानबारि बाजारनिफ्राय बायनानै लाबोदों लोगोफोर मैथा एरि गासिबो मैगंफोरखौ सेखांजोब्बाय आङो रेडि खालामखांजोब्बाय आरो नै दा संनोसै आरो संनायखौनो स्टार्ट खालामसै नोंथांमोननो एसे स्राय दिन्थिनोसै आङो मा ओंख्रि सङो बेखौनो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो मा सङो बेखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय आरो सनाफोर लोगोफोर सबाय जल जानोसैलाय नै सबाय खारि सबाय रुबाय नै रुइहांबाय आंना सबाया सबाय रुनानै दोनबाय ओमफ्राय नै ओरैजाय पटल एवनोसै पटल फ्राय नै पटल एवगासिनो लोगोफोर ओरै सबाय ओरैजाय पटल फ्राय नै अमा बेदरखौ एवबाय आंहा लोगोफोर मोजां एवखाबाय आरो मस्ला मस्लि होनानै एवथ्रमनायावनो एसे मेजेमदों नालाय नै एसे थाव गबाय अमा बेदर जानोसैलाय आरो दिनैहाय नै लोगोफोर मैथाखौ सायखांनानै संबाय आरो नै बैयो आलु फ्राय आरो मैथा जायैफोरनि मैथा गोरलैखौनो दसे रेबखांबाय नै लोगोफोर आंना सबाय खारिया मोनबाय पटलाबो मोनबाय सबाय खारियाबो मोनबाय आरो मैथाल'सै सबाय खारि नै लोगोफोर नाथुरसो दिनैहाय दाउबो गैया आरो सबायाव होनो थाखाय नाथुरजों जासाबनोसै आरो लोगोफोर सामफ्रामबो बायबाय थानो हाया नालाय गरिब अबस्था ओंखायनो दिनै नाथुरजों जासाबनोसै लोगोफोर नै आंना अमा बेदर फ्रायाबो मोनबाय आरो गासिबो मोनजोब्बाय सबाय मैथा पटल अमा बेदर होनाय गासिबो मोनजोब्बाय नै मैथाजों नाथुर नै मोनजोब्बाय आरो गासिबो मैथाजों नाथुर होनायसो पटल फ्राय गासिबो मोनजोब्बाय सबाय खारियाबो मैथाजों नायाबो ओमफ्राय अमा बेदराबो आरो मैथाजों नासो होनफ्रांबाय आरो मैथाजों नाथुरसो ओमफ्राय नै नाथुर गोरान फानबारि बाजारनिफ्राय लाबोनाय आरो बेखौनो होबाय आरो ओंख्रियाव सनाफोर संग्रायसो लाबोखाबाय आरो बेखौनो एसे एसे जाबाय थानोसै गिदिरनो स्र'थारहाय फानबारिजों मालाय जि मोनो नै बेखौनो बायनानै लाबोबाय आरो जोंहा फानबारि बाजाराव लोगोफोर नै आं दा बेखौ बयामाव सोना दोनसै आरो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर